दिनै जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिसनार अफिसनिफ्राय नोंथांमोननि गेजेरजों बेखौ मिथिनो होनो लुबैदों जे माने थांनाय जे 3 मे खालि दुधनैयाव थानाय बालाबारि गामिनि सानै बिनानावमोनखौहाय रेप खालामनाय जादों आरो बिनि उनाव 5 मे खालि बिथांमोननि रेपिस्टनि न'खरनिफ्राय आरोबाव माने बै जिनाहारि जानाय बिनानावमोननि बिदा सासेखौ बिथांमोनहा माने बुग्लिदों आरो बिथांखौ माने ओरैबायदि बुबाय, बिनि उनाव बिथाङा दाखालि 16 थारिखआव रुंसारि जाबाय। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिसनारनि गेजेरजों जोङो दिनै मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो आरो डिजिपि आरो लोगोसे गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिस बिथांनो जोङो आर'जलाइ गथायदों। जोंनि दाबिया जाबाय जे जाहाथे बिथांमोना आयेननि दारै गोख्रोंनिफ्राय गोख्रों माने बिथांमोननि एगेन्स्टै साजा होयो आरो जोङो बिनि थाखाय जोङो बे माने बिसार नागिरदों, जाहाथे बिथांमोनखौ साजा होनाया ओरैबायदि गोसा जायो जे बिथांमोनखौ माने थैनायनि साजा होनांगौ होननानै जों दाबि दैखांदों। मानोना बिथांमोना बेबादि माने गें रेप खालामनाय, जिनाहारि खालामनाया आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा खालामनाया बेयो जोबोद माने बावहाय आयेननि नोजोराव जोबोद माने बे गनायथावै जाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो दिनैनि दिनाव बिथांमोननि न'खरनि थाखाय जाय हिरनमय खाख्लारि बिथाङा रुंसारि जाबाय, बिनि मुङै 20 लाख कम्पेनसेसन होनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों आरो जिनाहारि जानाय बिनानावमोननि थाखाय जोङो बावहाय 5 लाख खरि बिथांमोननो होनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों। आरो लोगोसे बे जेबादि माने केस बे केसखौ नायनानै दिनै फास्ट ट्रेक कर्टआव हरनांगौनि थाखाय जोङो दिनै दाबि दैखांदों, जाहाथे बे केसखौ थाबैनो न्याय लाबोनानै आरो थाबैनो फोजोबनानै जोंनो मोनसे जास्टिस होनो हायो, बिनि थाखाय जोङो दिनै दाबि आर'जलाइ हरदों। आरो गाबोन जोंहा बेलासियाव 5 रिंगा बेलासि समावहाय जोङो हिरनमय खाख्लारिनि मुङै जोङो बावहाय माने मोनसे आर'ज बा मान बावनाय होगोन, मान बावगोन बिथांनि जिउ रुंसारि जानायनि थाखाय। आरोबाव दिनैहाय बै दिनखालिनो जोङो माने रेलि लागोन मोनफ्रोमबो जोंनि जिल्लानि आरो साब डिभिजनावहाय। दा बेखायनो दिनै जोङो बे दाबिफोरखौ लानानै आर'जलाइखौ हरनाय जाबाय। आरो जोंनि हाबाफारिया गाबोननि उनाव आरोबाव 27 मे खालि जोङो दुधनैयाव मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय गासै जिल्ला एबसुआ बाहागो लागोन आरो जोंनि मावथिफ्रा बाहागो लागोन। जों बेवहाय मोनसे धरना हाबाफारि लानाय जादों 2 घन्टानि। दा बे गासै जोंनि दाबिफोरखौ जाफुङागौमानि जोङो बिथांमोननि थाखाय जास्टिसनि थाखाय जोङो दिनै नांलांगोन।